गुड मर्निं एभ्रिवान दिनै दङ आङो भैरबकुन्दआवहाय मैया दंहैयोमोन ओरैहाय बालुकफुं बालिपारा तेजपुर दिखियाजुलि साइडजोंहाय ओमफ्राय दा दिनैहाय दंफैयो भैरबकुन्दआवहाय ओमफ्राय दा भैरबकुन्दनिफ्राय ओरै अरुणाचल थांसिगोन टावां हुमला सेरगाव थेरगाव बुम जिल्ला गोबां जायगायाव थांगोन आरो ना मथा मथि सप्तासेसोनि आरो ओमफ्राय दिनै दंमोन नै भैरबकुन्दआवहाय बेयावहाय थादोंमोन ओमफ्राय आं गाहायावहाय एसे भिउ पइन्टफोरखौहाय देखायनोसै नै बिराद मोजां ओमफ्राय बेजों लोगोसे दा अरुणाचलावहाय इलेक्सन जागासिनो 7थासिमल' आरोखि ना लोंनाय जानायफ्रा 7थासिमल' मोनो इनिफ्राय बन्द जाजोबो बेयावहाय आं एसे देखायनि गाहायाव नैबे दखानफ्रा फुरा दा खुलिथ'वाखै नै बेफोरो 7थासिमल' आरो इनिफ्राय बन्द जायो दा ओरै दावखोलांनोसै जोङो गासिबो बन्दथ' नै दा खुलिथ'वाखै आरो फुं नालाय दा बेजों थांसिगोन जोङो नै ओरैहाय हाजो टप प्लेट बिदि आरो आं हयजोंबो देखायनोसै नै बेयावनो थादोंमोन जोङो बिथांमोनाबो थाफैनो हागोन नै जोंनि रुमा बेनोमोन नै हेल' ब्र' माथो रेडि जाबाय नामा रेडि जागासिनो दङ हेल' गुड मर्निं एभ्रिवान ओमफ्राय दा जोंना फुरा रेडि नै ओरै सासे टावां थाङोहाय हाखु दाखु जानानै ना औ टावां थांनोहाय उल्थासो गानफ्लांलायखाबाय नामा जारलालै नोंजोंबो बेयावनो दंमोन आरो जोङो दिनै हरसेनि थाखाय ओमफ्राय गाहायाव देखायनो एसे ओमफ्राय नै जोंना बसआ सासे रेडि औ मर्निं ओमफ्राय बिथाङाबो रेडिसै आरो ओमफ्राय गाहायाव देखायनो एसे गारिफ्राखौ बेयावनो दोनदोंमोन बारे थांनि एसे देखायनि नैबे वाइन शपफ्रा बन्दथ' आरो दा नै फुरा मोजां मोनजायो बेफोरो गासिबो जोंना नै बर' आइजोफोरानो होजोबो दखाना बिराद मोजां मोनो बेयावहाय अमा हांनाय मानाय फ्रायनोथ' बे ओनसोलनिथ' फैखायो आरो जोंनि साइडफोरना सोरबाफोर फैयाब्ला आरोना जेला जाफैनोब्ला मा जानो गोसो मोनजोबो नै फुरा एम्फौनिफ्राय लानानै दा बिदि आरो मोजांथार बेरायनो गाहायाव आं हरै देखायहरनि नै इयावहाय मोनसे मन्दिर दं बुद्ध मन्दिर ना मा मन्दिरथाय बियो ओरैहाय गाहायाव एसे देखायहरनि नै बिराद मोजां ओरैहाय नायदो नै फुरा बरियाल' हनै लकेसना हाजो ओमफ्राय नै ब्रिजआ भैरबकुन्द'आ गोदोहाय गोजौ गाहाय हाजोआव थांनो बोला हाजोआव फैयो आंनि खमलि होनलायनाय मेथाइ दंमोननोलै भैरबकुन्द' हाजोआव होनलायनायनि आरोखि स्टेला वाव नायदोहाय बेयाव सिख्लाफ्रा बुंजोबदों हनै फाग्लासो एफा फुङावनो अयथासार सिख्लाफोर दं ब्रिजआवहाय बर'फोर गोजा बांसिन नै बिराद मोजां नै बेरायनोहाय दैया बिराद आवाज जायो खिन्थु ग्राव जाखायो हाब एथ' फुङावनो एथ' मानसि फैबाय फाग्लासो नै सिख्लाफोर गोजा बिसोरो अयथासार गोजानखौ जुम होदोंमोन आं नै हाजोफ्रा बेनो गाहायाव पिकनिक जालायो दाथ' निउ इयारनि बोथोरसै ना ओमफ्राय जों गोजौआव थांनोसै अरुणाचल मा नाम दंलै हटेलालाय नैबे जामाइजो हटेलनो ओमफ्राय नैबे एमावराजा रेस्टुरेन्ट जाहैदों दाउफ्रा नै इयावनो दंलाबायो गोगोमनो ओमफ्राय जों नै बैयाव थादोंमोन ओमफ्राय ओरैहाय थांनोसै जों थांनायाव साननै लागोन खोमालै सेरगावआव हरसे थाहैनांसिगोन नै खेबसेनो लं जार्निथ' थांजानाय नङाना लामायाबो बिराद हाजोनि लामा ना देन्जार दङ नैबे खुलिजेनबाय मोजां दं रेस्टुरेन्टआ दा बिदि आरो